आसोलफोर मैया ना बोनाय समाव सिख्लाफ्रा ओरैबायदि साफा साफा फैदोंना बिनिनो सासेखौ आं बिराद मोजां मोनबायलै आयै गारथारालां खोनासंनो बाथ्राया देलाय र' खिन्थानां आयु हनै आया बे फाग्लायालाय ना बोननाया मा जाबाय थाखोब्रा ओइ फाग्ला होथस ना बोननाया मा जाबाय थाखो फाग्ला मानसिया बिदि जायोलै दिंखियाजों दावदैजों जाहैदोहाय नोंहा थांदोहाय फाग्लि नोंहा औ दे थांदो आया नोंबा खालामनाय जादों बे माबा जारौ खालामनोसो नागिरदों मा रब्रा जारौ मासि खाब्रांलै माथो बिलाय गिलाय लांबायसोलां माबा जारौ आं फंसे खोथासो बुंगौमोन आं बुंगोन ना ससेल'खासोमोन बारा गोलाव नङा ससेल'खासो मा खोथा थाब बुं आंहा सम गैया र' होनबा माबा जारौ नों आंजों जाजागौमोन नामा मा सोरबा जागोन दे आंजों बारा नङा जानला मोनला नङा मा बुंनाय जादों बे नै आंजों र'लै जारौ बिदि नङा आं बुंगोन ना लासैनो माने नोंहा रावबो गैयाबा नोंखौ लागौमोन आरोना माने जेबो उसुबिदाफोर गैयाबा आरोना होमबा आदाया आंखौ फसायो आरोना ओमफ्राय आदानाव बै मोननै जिनिसा दंना गैया मा जाखो आदा जेबो जाखायाखै ओमफ्राय आगै नों मा जिनिसखौ बुंदोंमोनलै आगै बुजि माराखै नों होमबा ओहो आगै देलाय बुंलाय आदानाव फाखानि न' आरो बाइक दंना गैया होनदां बेखौसो होनदों है बेफोरलाय दंखाजोबो आंनाव टिभिखौल'सो लायाखै आङो दाना मबाइलानो ओरैखा बेखायनो टिभिखौ लायाखै आं आगै आदाया थगायदोंसोदां नोंनि दिंखियानि समाय आगै गाबोन लोगो हमगोन दे आदा आं दायो थांसै ओंखाम संनांगौ आइया रायगोन औ दे आगै बाय टाटा Mani ziu seler kota jepai ang nene Dong mani ziu seler kota jepai ang nene Ang neng ko thei bla be bao ne hanai no Neng ko mana bela thi thar genang leura piteng na र' थाथ' गारनो आं माला फैबावगोनब्रा बे फाग्लायालाय ओइ दाबो जाया नामा र'लै ओइ फाग्ला हामगौ नामा जाम्बा अबाव थांनाय नानि आया फाग्ला थगालाबायो थौ थांसै बोरै जाखोब्रा दाबो फैया बालायलांबायसोलां मा दाबो फैयाब्रा
ओइ नै थाब फै र' थांगासिनो ओइ बैयाव एसे गोबाव जाबाय थौ मा दाबो फैया हनै फाग्लि फैबाय थादो दे नोंहा थादोहाय फाग्लि नोंहा औ दे एफा गोबाव नेबाय आं नोंखौ ओइ लोगोफोरखौ नेनानै एसे गोबाव जाबाय बोरायनोसै आसार थौदो होमबालाय नायलाय सना आं नोंनो मा लाबोदों बोरो मा लाबोदों आया बोरो अबासो गबाय नामाब्रा आया थगायसुला साला बेयावनो लादोंमोनब्रा आं अहा थांखो आया अबासो गबाय नामाथाय जानला मोनला लांसैलां मेथाइखौ आदानावनो ओइ दखानि मा मेथाइ हरलाय आंनो मेथाइ बबेखौ नांगौ बबेखौ लांनोब्रा नैबेखौ लांसै खोमालै मोनजाफेरखायाखै मोजां इयो मोनबेसे लांनो नांलाय मोननै हरदो मोननै औ जागोन मोनजाफेरखायाखै बेखौनो बरिया बिराद लांफैयो माथो मानसिफ्रा थगायसुला साला जाया आं मेथाइ रब्रा है मा जाबावगोन बे सिमां आंना सिमां थांनांसिगोन नामा है थांसै बाल आंखौ ओरैनो थगायनाय लोगोनो साला जायाबा आं बिनि मेथाइसोलाय मा दाबो फैया बेनोसो बालायलांबाय आं फै गाखो फैदो थौदो दंनाय मानि जिउ सोलेर गथायजोब्बाय आं नोंनो आइया नङा मिथियो नामा नायलाय थाथ' एक्साबो नायहरदो एबार मा नोमफा खालामना जादोंमोन आंहाबो जेबो उसुबिदा गैया दा दे होनलाय आंहाबो जेबो उसुबिदा गैया दा ओमफ्राय आं फंसे खोथासो सोंबावनो नागिरदों बै मोननै बुस्थुआ दंना गैया डाइरेक्टरा फोरोंहैदों